बाच्चा बार' थाइबानि लारु एमाव बेटा नोंनि थाफ्लिया जेरै दङ एरैनो मोजां जाफिनगोन मा जाबाय थायोहाय बेनिखायनो आं नोंसोरखौ बुङो ग्रह दान होननानै गैया आंनि खोथाफोरालाय बहाथो रज'बायनांगौ जाखोसै मालाय गावसोरखौनो जि गोदान मुगानि देखायथारो आंनि बुंनायखौ फंसेबो मानिया मा नोंसोर सानदों नामा ग्रह नाङा होननानै ओरैनो ग्रह दङ ओरैनो 9था ग्रह दं बोरैबा जुदि शनि ग्रह मंगल ग्रहआ नांबायना बारखौ खायाहाय खोनासं नोंसोरो माखौ फोथायबाय थायोब्रा नोंबो मालाय बे बिगियान मुगाजों बानायनाय रासायनिक बुस्थुजों लगायनाय आटाया दा मा ग्रहजों सोमोन्दो थालायखोब्रा हांग्रि थायो बै गारि एक्सिडेन्ट जानायफोराबो अर खामनायफोराबो दै गबोनायफोराबो जायो बे खोमसि फोथायनाय नङा बेफोर गासिबो ग्रह नांनायसो आरो ग्रहआ उन्दैनिफ्रायनो फैफायोनो नोंसोरो बांद्राय बुंबा खोमसि फोथायनायसो सानोना आंनि बुंनायखौ जाम्बि मानसिनि बुंनाय होननानै लायाना नोंसोरो ग्रहआ नांमारो बेनिखायनो आं नोंसोरखौ फुजा होनो लिङो ग्रह दानगारनो लिङो गैया मानो फंसे मानिया नोंसोरलाय बिफा फिसाला आं बेफोरखौ जेबो मिथिया जायखिजाया आंनि थाफ्लिया मोजां जाफिननांगौ बास ओमफ्राय आफा मा जालाय खुमादोंब्रा नोंसोरो माबा मोनसेथ' जाखाथारदोंलै दावसे देलायजों बेनिखायनो दावसे देलाया खिथेर लाखिनो थाखाय आंनावसो साजा होबाय खोमालै ओइ मा खिथेर लाखिनांगौ जाखोब्रा देलाय आफा बुंलाय मा दाय मावखुमादोंमोन नोङो नों हले माबा मोनसे दाय मावखाथारदोंलै आफा बेनिखायनो दिनै आङो नोंनि दायखौनो आंहासो मोननांबाय साजाखौ आरो आं बुंखाबाय थाखायोना बिफाया पाप खामानि मावबा फिसाफोरनाव नाङो होननानै आं मानसिफोरखौ बिराद थगायला खालामो ओमफ्राय आंहासो थगायजानांगौ गोनां जायो बिराद दुखुनांथाव जाबायना आफा आंहा दुखुथिया जिउ दै बुरबक गथ' साला बिफानि सिगाङाव भाखन मारिबाय थाग्रा है हामगौ नामा बिदि बुंनो डाक्टरा फैगासिनो दङ सिरि जिरायथ' सियाराव नै डाक्टराबो सफैखाबाय फै डाक्टर साहाब फै न' सिङाव आच्छा सियारा नोंनावनो नांथानानै दङ होमबा डाक्टर आंनावनो नांनानै दं सियारा हायोबा थाब बोखानानै होदोलै जागोन दे गिनांगौ गोनां बाथ्रा गैया आं गासैबो बुस्थुफोरखौ लाबोखाजोब्बाय आंनि पकेटाव दं नों मोजाङै दलर थाना होबानो जाबाय जागोन दे होमबालाय डाक्टर मोजाङै थाफ्लिखौ मोजां जेबो जायै बायदि खालामना होबानो जाबाय आं एसे बाहेरायाव थांनि फन रायलायहैनि जागोन सार मोजाङैबो थाफ्लिखौ बहायनोनो हाला आङो आयो थामेसाव मा राजा जेबो लाब फिसालायाबो आंनि बायदि खस्थ' मोनगोन ना होमबासो बुजिगोन नोङो ओमफ्राय नोंनि भिडिअखौ दिनै भाइराल खालामगोन आङो बाला गोसोखांनायावनो अफिसाव थांनि आंखौ जिबायदि खालामदों बे अमा राजाखौबो गाया माथो थांनि रबाला ओइ सामसि मानोबा लिंहरदोंमोन आंखौ फै जिरायफैग्रो दे जिरायथ'ला नामा जिरायनानै रायलायबा दा सिखारनोनो बागोन ओमफ्राय अमानो गुन्दैबो लांनांगौ आंहा दखाननिफ्राय दाना गुन्दैफोरखौबो मोननो नागिरथारलाहाय दखाननिफ्रायबो माइखौनो मानसिफोरा सौथारला औहाय अमानि गुन्दैखौनो मोननो नागिरथारला ओमफ्राय मानोबा लिंहरदोंमोन नोङो आङो फनाव रायलायनो उसुबिदा मोननायखाय नोंखौ बेवहायनो लिंहरबाय आं दुम्पाव दाखालि दावसे देलायमोननि न'आव पार्टि खालामबा नोंबो दङमोन ना औ दंनायालाय दङमोन नोंथ' मिथिखायो दा सन्थलाया जौ लोङो होननानै दा जौ लोंनानै एम्बु नायगिरनो थांनायखौलाय नोंबो मिथियो खोमा आङो अमा राजाया आंखौ बायदिसिना बखिबाय थानायखाय आङो न'आव थांग्रोबाय ओमफ्राय आङो जोंहाना अमा बुन्दिया गोमाबाय थायोना दिरुङा जौनानै बहाबा खानायखाय बेखौ माबादोंमोन आं हरावनो नागिरहैदोंमोन आरोना ओमफ्राय नागिरनायावनो आं सन्थलाखौ नुदों आं मा नुदों अननानै खोन्थागोन ना दुम्पाव सन्थलाया खोन्थानो होआखै नामा खोन्थानो होआखैबाबो खोन्थादो दुम्पाव आं एसे गिनाय मोनदों मानो होननानै बुङोब्ला सन्थलायाथ' आंनो खोन्थानाय नङा बेनिखायनो नोंखौ मिथिनायखाय खोन्थाबाय आं ओमफ्राय नोङो आंखौ मिथियो होननानै बोरै सानखो सन्थलाया दाखालि सिमाङाव गोब्रामदोंमोन बेवहाय नोंनि नाम लानाय खोनादों आं आयौ मा होननायसै दुम्पाव नों रावनोबो दा खोन्था होननानै बुंदों माबाहाय आंबो मोजाङै मिथिया गारि गोसोम गंसे फैनानै सन्थलाखौ थिखोनानै लांदों आरोना ओमफ्राय आङो बांद्राय खोमसि खोमलावजों हमनो हायाखै आरोना सन्थलाखौ रायलायदोंना रायलायखै आं जेबो फाथाखौनो मोनाखै माने दा जायखिजाया सन्थलानि खाथियाव गारिया फैदों ओमफ्राय सन्थलाया गारि सिङाव हाबनाय माने बेफोरबायदिसो नुदों आरोना आङो खोमसिजों नुहुरलाय लाङाबो उनाव मिथिबाय सन्थलाया मोदोमा बुजोबनाय मोखाङाबो बोरैबा जाजोबनाय बेनिखायनो एसे सानदों आरोना सोरमोन बेबा होननानै सन्थलायाबो एसेबो गोसोआव गैयाबालाय गावखौ सोर लांदोंमोन आंनो जेबो खोन्थायाखै आरो आंखौ दुखु मोनजानो गियो बिफा फिसाजो सानैबो खोथा लाखुमालायसोगारो होमबाबो नोङो माबा मोनसे मिन्थियो होननानै नोंनाव सोंबाय आं नै नंमारगौसो नै सोरबा आंनि हौवाखौ बुथारनो नागिरमारदोंमोन आरो सन्थलाया रावनिबो इनाय मावा थेवबो सन्थलाखौ सोर बिदि नोजोर होखो बेसोरा जुमायल'सो लोंथारो दुम्पाव बांद्राय साननाङा दे बेबा मा जादों खोथायाबा असलि खोथायाबा सन्थलाया गोसोआव फैबा खोन्थागोन बियो नोंनो
होमबाबोहाय सोर बेखौ बिदि खालामनांगौ जाखो दे रावनिबो जेबो इनायाव नागार खालामाबो माने एसेबां खस्थ' जोंनि जिउआवलाय माथो खालामनो आरो सोरनिबा खाफाला दुखुआनो बांसिन सोरनिबा खाफाला सुखुआ बांसिन बिदिनोसै मानसिनि जिउआ अब्लाबोहाय बुना हरजालायनाय बेनिखायनो हस्पिटालाव थानांदों दिनैयो सन्थलाया हारानि सार्जारि खालामनांगौ गोनां जादों आयौ नंगौ औ आयौ आयौ बेबा सोरमोन बेबा बिदि खालामलायखो दे हारा बायलायलायनाय आं बिराद रागा जोंबायहाय हानायखौसो हायो मानसिफोराबो बुंनो हानायखौसो बुङो जायखौ जेबो खालामनो हाया बिसोरनि खाथियावबो थांनो हाया बुंनोबो हाया बिसोरखौ जायखौ बुंनो हायो बिसोरखौ गादबनो बिराद जुजिथारगोन आरो दाबा सोर बेबा दुम्फाव आं दा मा मिथिबावनो खोन्थानो हानायब्लाथ' मोजां जागौमोन आयै माथो गाबदोंसो नोंलाय आं नोंखौ बुंखादोंमोन ना गाबनाङा होननानै गासैखौबो आं खालामजोबगोन होननानै आरो बांद्राय गिदिं गोदाब गैयानो सार्जारिया थाबनो जागोन बेखौ नङा आं मोनथिबाय खोथाखौ नोम्फाखौ सोरबा बुनानै हरदों ना सोर खोन्थानाय नोंनो खोन्थालायनाङा आं मोनथिखाबाय आयै नों बांद्राय गाबनाङा दे आरो बेफोरबायदि गाबबाय थायोबा बोरै जानांगौ जाखो मानसिया माबा मोनसे जाबा गाबोसो नामा गाबबा जेबो जाया आं दासो न'निफ्राय फैबाय आङो मोननैसो बुस्थु लानानै हस्पिटालाव थांफिननि ओमफ्राय गाबबाय थानाङा दे माथो खालामबावनो आरो जेबो खालामनाङा एटलिस्ट गाबनोथ' नाङा ना गाबबा मा मोनगोन नोंलाय गाबनानै माबा मोनसे सलुसन जायोबाथ' बयबो गाबसिगौमोन ना दुम्फाव औथ' आरो गाबनानै जेबो जाया गाबनानैलाय मा मोननोसै दा गाब सोमसै गाबनाङा जाय सन्दलाखौ बेफोरबायदि खालामदोंना बे मानसियाबो सान्थि थानो मोना नायबायल' था बेबो माबा मोनसे जागोन आंथ' बेखौ नागारखाया जायखिजाया गाबबाय थानांला दे गाबला आङो जायखिजाया नोंल' नोम्फाखौ मोजाङै जोथोनै लादो नङाबा आंबो थांफायो नामा बांद्राय जेबो जायाखै आं दङ ना हायोबा बेफोरबायदि गाबबाय थानाङा दे नोमायालाय गाबनायनि अनगा माथो रोंबावो नों गाबोब्ला आफायाबो माथो लोरबांसो जागोन बेनिखायनो गाबनानै दिन्थिनाङा आं दंना गासिबो थिग जागोन दा आं थांनोसै दे फिसा नुबाय सोमसि बेसेबां बुजिना जाबाय नोंना फिसाजोआ आरो बियो थिगखौनो बुंदों बेफोरबायदि गाज्रि थासारियाव गाबनोनो नाङा गाबोबा साननो हानाय गोहोआ खमायलाङो आरो जेबो खालामनो हाया जायो जेब्ला जेथिंबो राहा गोथे जायो अब्लासो गाबनांगौ आंहा एसे माबा माबि खोनाबानो गाबफ्लाङो बेनि सायाव सन्दलाखौ सोरबा बुनानै हरबावदोंसो दे जायनो सन्दलाखौ बुनानै हराखै माने बे मानसियाबो सुगावबो थानो हाखाया आरो मोनथिखागोन जोङो बे मानसिया मा खालामदों मा खालामाखै उनावबाबो जों मोनथिफिनखागोन बेनिखायनो दा नों बेखौ साननाङा सन्दलानि थाखायल' आरज गाब जाहाथे थाबैनो मोजां जायो औ बेखौनो खालामनोसै आं बे हिनजावसायालाय माथो दाबो ओंखारबोनोनो रोंला मा खालामबाय थाखो बे दखानावलाय हेलौ मेडाम दिनै खामानिया जागोन सिन्था खालामनाङा आं मैहुर खालामनो थाखाय रेडि अके मेडाम फैबाय माथो हिनजावसाया खाथि खाला रावबो गैखाया बेनिखायनो बे सुजुगखौ आं खोमाया बिनि गोदानि रोदाखौ दिनै हाफ्रावथारनांगौ हेलौ बानलु बेदां नै आं दखाननिफ्राय दासो ओंखारदों आं नोंसानि न'खरनि सुखिदार नामा आं नोंजों बायनानै दोनजानाय एसिस्टेन्ट मानो दाबो सफैयाखै नों आइम सरि बानलु बेदां आं टमटम नेगासिनो होमबानो मोनबानो आं थांनोसै नोंनि बाहाना बाजिखौ खोनासंनो बाबाय आं 10 मिनिटनि गेजेराव सफैयाबानो आं बे हस्पिटालाव थाला 10 मिनिट नंद्राया आरो प्लिज आधा घन्टा प्लिज ना हेलौ बाल गथ' बानलु बेदाङा मा एसे रागाल' बिसोरा रागा जोंबाबो नेनानै होदोंना हेफाजाबबो होदों आं बानलु बेदांखौबो दुसिनो हाजोबा सोर नोंलाय आंखौ सिनायनो नोंहा जेबो गोनांथि गैया आंनि खाथियाव दाफैखा नोंखौ सोर थिनहरदोंहाय आंखौ बुथारनो इंगादासि खेबसे लागैनो आं नोंखौ बुथारगोन आंनि खाथियाव फैखाना होननानै बुंखादों आयौ बाला माथो नाटकसो जालायनानै दङ नङाबा खोथाया गाज्रि जागोन हगार आंखौ हगार नों मोजाङैनो दङ ना आं जेबो जायाखै नोंलाय नोंनि अननायाव आंबो जेबो जायासै नों फैयाबा मा जागौमोन दे थेंक इउ स' माच बेफोरखौ बादे नों बासायबाय बेनो आंनि थाखाय थोजासे मिथिबायना जोंलारि बे नोंखौ बुथारनो नागिरनाय मानसियालाय सोरथोमोन आं मानसिखौ दिनैसो फार्स्ट टाइम नुदों सिख्ला मानसि नालाय नोजोर होजालाबायो आं नोंखौ न'सिम दोननानै फैगोन आं न'आव थाङा आं हस्पिटालावसो थांगोन आयौ बाला सन्थलाया हस्पिटालाव दाबो दङ आं गारनानै फैग्रोबायना दानि नोंसोरखौ आं उनाव खबर लाहैसिगोन दे आं दा अफिसाव थांनोसै नङाबा आं नोंखौ हस्पिटालसिम दोननानै फैनोसै जागोन दे स्कुटिबो सालायनो हाया होननानै
स्कुटिखौ सलायाखै थाफ्लिया आंना बोरैबा खामब्रें खुमब्रें जानानै दङ ना आथा नांनाया बेनिखायनो नोंखौ खस्थ' मस्थ'बाबो दोनैनोसै आं थु नोंना थाफ्लिया खस्थ' मोनदोंबा नांला दे हे आंनि थाफ्लिनिख्रुइ नोंनि जिउआसो देरसिन थु आं दोननानै फैगोन आं थम सिनायनाय दंखायो बेखौ लिंहरनोसै नांगौबा थमथमाव जिरायबावा आङो जिरायस्लुं जानानै थांनोसै दे थेंक इउ अके आयै जोंलारिनि बिफाया माबा मोनसे जायोब्ला आं नोंखौ बिमाबाबो निमाहा होनाय नङा बेनि खैफोदानो फैनाय नङा आं दासो हस्पिटालाव फन खालामनानै सोंहरदों बारा गिनो गोनां गैया होननानै सार्जारिया मोजाङैनो जागोन होनना नोंहा एसेबो लाजिनाय गैया नामा आयै नों गावनो खस्थ' होननानै गावनो खबर लाफिननो आदै सन्थलायाल' माबा मोनसे जाथोना आं नोंखौ मालाबाबो निमाहा होआ जुदि बे गलामफोरखौ जेबो जाजानो गोसो गैयाब्ला नों आंनि खोथाखौ मानो मानिया मानो सिरि सिरि लोगो हमखुमाबाय थायो नोङो बे गलामनि फिसाजोखौ जायजों खोथा होदों जायजों नोंहा जुलि जानो गोनां बे सिख्लानो मानो सम होआ नोङो फावगालिनो मानो टाइम होआ नोङो आं नोंनि थाखाय मालाय सिख्लानि गोसोखौ दुखु होनो गोसो गैया आरो मालाय सिख्लानि जिउखौबो फोजोबस्रांनो गोसो गैया मानो होनोब्ला नों जिबायदि सेल्फिश जायै नों फावगालिखौबो मालाबाबो बोजबनो हाखाया नों जुदि गावनि पावारखौ मोनो होमबानो नों फावगालिखौबो नागारगोन बेनिखायनो आं रावबो सिख्लानि गोसोजों गेलेनो गोसो गैया नोङो पावारखौ मोननो थाखाय सोलोथ' बाहायखानांगोन ना नों बेफोरबायदि पावाराव थायाबा नों मानसिफोरजों गादब जागोन मानसिफोरजों बायदिसिना बुंजागोन दानि जुगाव जायना पावार गैया थाखा गैया फैसा गैया बिसोरखौ मानसि बायदिखौनो साना अब्ला नोङो बे गलामजों सोमोन्दो लाखिनानै नोंहा मा मोननो बेनिखायनो नोंखौ आं बुंदों मोजाङैनो आंबो नोंखौ मोजाङैनो बुंदों जाहाथे जोंलारिनि न'खरा जेबो खस्थ' मोना एबारबो जुदि खस्थ' मोनो अब्ला आं नोंखौ मालाबाबो निमाहा होआ नों जेसेबां जि होना मानो आं पावाराव फैनानैसो गारथारगोन नोंनि खोथा मथे बुंनाय बायदि जाया मानो होनोब्ला आं क्लिअपेट्रा आइ एम सरि बानलु बेदां नों आंनि थाखायनो नेबाय थानांबाय लाखि टाइम मथे सफैबाय थेंक इउ बानलु बेदां आंहा बेवहाय थाबाय थानो सम गैया जे प्रसेस खालामनांगौ आं खालामनानै होजोबबाय दा सार्जारिनि थाखाय लाहार फाहार जागासिनो दं खबर लायथां जागोन दे बानलु बेदां बिराद खस्थ' मावथारदों माथो नोंलाय फुटलाला थिउरियारियानो हेफाजाब होसोदों माथो बांद्राय खुसि जानाङा उपाय गैयावसो हेफाजाब होदों आं बाथामेस खुगायानो मासे बोरैबा नोंनालाय बिफायाबो माथो बिदि नंथारा बिमानिखौ लाबाय नामा बाल नोंलाय हामाहाय बानलु बेदां आरो नों जोंलारिखौ जानला मानला रायबाय थानाङा मिथिबायना गथ'आ बेस्रा जिउ जोबथारसिगौमोन मिथिबाय सोरबा बेखौ सुथारनो नागिरदोंमोन मा आंसो बासायबाय साथाजों सिखाखौ ना माने बेगारखौ माबाबाय आरो ना हायाव खोख्लैबाय बिनि उनावहाय मानसिखौ नारसिननानै लाबाय आङो बोला एसे बारा आंना मिथिबाय हिनजावबाबो माबे दिनै जोंलारिनि सारादुसो मोनजासिगौमोन ना जोंलारि थेंक इउ स' माच आंखौ बासायनायनि थाखाय नों गैयामोनब्लादि मा जागौमोन आं दिनै उनावहाय आंनि खामानियाव हेफाजाब होबानो जाबाय देनां मिथिबायना दा आं थांनोसै सन्थलाया बाखि थिगानो दङबा बेखौ सार्जारि खालामनो सिङाव लांबाय अके बिदिबालाय आंना थाफ्लियाबो एसे आलौसो गारदों एसे बार लाहैनि आङो अके बाय दे आयो मा जायो आयो माया माबायदि खर' गाज्रि मानसिलै बियो माबायदि रायलायो नोंसोर बे मानसिजोंलाय खर' गाज्रि नङा बियो खलानो बिदिअब्लाबो बिराद मोजां आंखौ हेफाजाब होदों नों मिथिगौना दाउसो देलाया जोंहानि आफाखौबो गोदो बासायबाय जेब्ला आफाया सुइसाइड जानो होननानै दैयाव बारजुमोमोन बे समावबो बियो गावखौ नायालासिनो आफानि जिउखौ रैखा खालामदों आरो दिनैबो बेनिखायनो मानसिफोरखौ जानला मोनला बिनि सानै आखलखौ नायनानै सिंखौ जोङो जाज खालामनो नाङा जोबोद मोजां दाउसो देलाया आच्छा जाबाय दे बांद्राय बाख्नायबाय थानाङा ना आं बेनो अस्कार एवार्ड हैगोन ना आङो पद्मश्री बान्था होगोन आच्छा मोनसे खोथा खोन्थालाय सोर नोंखौ बुथारनो नागिरगासिनो सोरनि बयफ्रेन्ड सेख'दों नोंलाय मा जानला मोनला बुंलाबायो नोंलाय दयनि गारि एक्सिडेन्टआबोथ' ओरैनो नङामोन बियो नोंखौ बुथारनोसो नागिरखानायमोन दाबो नोंखौ सोरबा सुथारनो नागिरदोंनो मा खालामखुमादोंलै नोङो हा मोजाङै खोन्थागोन ना नों मा मावखुमादों नोङो आंलाय मा मावनो जेबो मावाखै माबा मोनसेथ' रिजन थागोन नङाबा नोंनि सुथुर रावबो जाया मिथिबाय ओरैनो बिना मतलबाव रावबो रावखौबो बुथारा बे गथ' जानला मोनला सोंबाय थाना मिथिबायना सोमोन्दोआ आं नोंनि देरसिन जाबावोसो मोजाङै बुं सोर नोंखौ बुथारनो नागिरदों नङाबा आं नोंखौ हेफाजाब होनाय नङा आं मिन्थिया होनदों आंखौ सोर बुथारनो नागिरदों खोन्थामाराना नों मोजाङै आं मिन्थिया होनदों आं जेबो मिन्थिया आरो आंनाव बेफोरबायदि सोंलाबाय थानाङा नोङो हगार उनाव गाबै आंनाव जेबो दा बुंदों मानो होनोब्ला गाफो खान्दुरि सिख्लाफोरखौ नायनो हाया आं एसे एसेयावनो गाबग्रा एसे एसेयावनो कमप्लेन होग्रा बेफोरबायदि अंखा गोसोनि सिख्लाफोरखौ आं नायनो हाया
लुबैदों नों आंनि थाखाय जोबोद मावबाय बेनो आंनि थाखाय थोजासे आंनि प्रब्लेमाव नोङो जेबो बाहागो दालाफासै दे खालि आं बेखौल' लुबैयो आफाखौ सोर बुथारनो नागिरदोंमोन आफाखौ सोर किडनेप खालामनो नागिरदोंमोन बेखौल' मिथिनो लुगैदों आं नोंसा बिफानि सुथुरानो नोंनिबो सुथुर नोंसा बिफानि हालोदखौ दा जाय जि खालामदों बे मानसियानो नोंखौ बुथारनो नागिरदों बेनिखायनो सोंदों आं सोरनि हौवा खावदों नों सोरबा करोड़पति माहाजोन हौवाखौ गोसो थोआखैथ' सोरबा हाबा जानाय हौवाखौ जायनि थाखाय बिनि हिन्जावा रागा जोंनानै नोंखौ बुथारनो नागिरदों बानलु बेदां खुगायाव जाफैदों बेखौ बुंनाङा नों मिथिबाय मालायनि थोरसिनि ओंखाम सेनानै जाग्रा मानसिबो नङा आङो आंहा आखाइ दं आथिं दं नांगौबा बिबायनानै जागोन थेवबो मालाय हाबा जानाय हौवाखौ आं हाबा खालामा आरो जाय मानसिफोरा हिन्जाव थाखानायखौ गोसो थोयो बेफोरबायदि सिख्लाफोरखौ आं मुगैयो बेनिखायनो आंखौ दा बुंखा नोङो मिथिबाय नोंनाव हेफाजाब बिदों नांगौखायसो आरो बे फैसाखौ आं फ्रियाव लाया मिथिबाय गासैखौबो आं फिरायनानै होफिनगोन बेनिखायनो खुगायाव जि फैदों बेखौ बुंनाङा नोंहा सोंनायनि फिननायखौ नागिरना मोनिखायसो आं हेफाजाब होदों दा मा जाथावथाव होननानै जुदि नों रावनिबो हौवाखौ खावाखैबा होमबा निश्चय नोंसा आफाया माबा मोनसे खामानि मावदों बेनिखायनो नोंसोरनि न'खरनि मानसिफोरखौ सोरबा नोजोर होदों नङाबा सोर नोजोर होनांगौ जाखो आं फैबाय खुगायाव जि मोनो बेखौनो बुङो ओमफ्राय मोनसे खोथा मार सोर आंखौ बुथारनो नागिरमारदों हा सोर जाथावथाव आफानाव मोजाङै सोंनांगोन जानो हागौ आफाया एसेबाबो आइडिया दं आफानि सार्जारियाल' मोजाङै मोजां जानानै थांदोंसै बेनि उनाव सोंनोसै आं ओइ बादतामिज मा रायलायनो दङ नोंहा आंजों नोंनाव जों सानैनि फट' दङ होनलाय आंहा दा बेफोरनि सोमोन्दै रायलायनो मुड गैथ'आ मिथिबायना ओरैनोबा थाफ्लिया खामजोबनानै दङ आरो बेनि सायाव आंनाव जात जात सोंनाङा नों मिथिबाय दा माबा नारजि नोंहाबो माबा मोनसे प्रब्लेम जादोंबा आइ एम सरि नाथाय आंहाबो मोनसे प्रब्लेम जानो थांगासिनो दङ हाफां आंखौ बिराद रागा जोंगासिनो बेनिखायनो आंनो खोन्थालाय जों सानैया खुदुं मारदों ना माराखै बादतामिज नाय आइया नंमारगोन ना नंमारालै फोथायाखैबा फट' स्पेसियलिस्टनाव थांनानै नायहैबानो जाबाय बादतामिज आंखौनो हाफां साननानै खुदुमनाया बावबाय हायोबा फट'खौ डिलिट खालामगोन ना खालामगोन फैसा हरबानो जागोन दे नोंनो बेसेबां नांगौ फैसा आं होगोन 50,000 हरबानो जाबाय जि सुजुगा फैयो बे सुजुखौनो लाजोबगोन बाल्ला दुखिया जानानै थानाया बिराद खस्थ' बेनिखायनो दुखिया जानानै थाया बाला जेराव सुजुग मोनो बेवहायनो बाहागो लागोन बेनिखायनो फैसाया आंनो सोनानै हरदोसो जागोन दे जागोन नों फट'खौ दानो डिलिट खालामखादो आरो आं फैसाखौ हरनो होनबाय नालाय हरखागोन आं मालाबाबो मानसिखौ थगाया अके फट'खौ आं नोंनोबो हरबाय डिलिटबो खालामबाय अके बाय गैलालै आंबो मा खालामनानै लायो जारलासो जागोन दा हाफाङा बोरैबा मिथिनांगौब्ला गैला बे जौआबो मा खालामखो आंखौ